Jotono Sanja Kaham Bahirok Tongbai Jani Jotono Sanja Kaham Phai Kai Kok Sanai Bahirok Tongbai Dewalini Jotono Kaksangma Te Hambaya Paro Joto Ani Life Night Tongmai Joto Takuk Bukuk Okra Chakra Mare Kicing Jotono Kaksangma Te Sarik Zorani Sanda Zorani Hambaya Paro Kedugma Shalai Tangka Live Rogo Phaya Bobaluka Kenato Dewali Kali Puja Kai Hanibagai Jotono Kaksangma Te Hamzak Mung Yafaro Te Okra Chakra Rona Jotono Kulumung Yafaro Dewali Noruk Sawi Ang Tini Laibo Phaimani Main Karon Unkangke Omose Je Mianuka Kaisa Toksu Haino Abo Mwthangna CPM ni Amal ni ex-CEM Borom Ganang Rada Babuni Je Kogrogno Nubise Ang Tini Laibo Ma Phaisio Ajaga Bo ani kogrok bo tisamani bagui ang bini kogno reply irinani bagui ma phaike dabitut BJP thamanor mani sate bo ajaga ani kogrok bo ullekh khaimani bagui ang bini kogno phiroknani bagui tini laibo ma phaike jotono no sari kaham jefro ang Ipft ni MLA ngui tongfru ang bono kaisa Aini babe legal notice ro hormani tongo abo ke bo afro samani je regional party khaine ke ba Ipft kai party khaine ro আঞ্চলিক পার্টি খাইনে ro এখানে একদিন ওইখানে দুই দিন বান্দর মরণ কয় দিন হিনি যে bo samani abon se ang afro bono legal notice rohmani karon tiprasarokno bandor heke ba mukhrabai je surjamani abo thikya nung khoroksa borok ngui tiprasa khoroksa adong ngui nung tiprasarokno je bandor hini je hinmani abon tisi ang nono afro legal notice ro rada babu nung hoyto afro kibo kirijaka kisa legal notice mane karon amon slai sikang nor je tiprasarokno bandor theke arambo khaiye tam jani hinka abonong saimansiu nung ajaga kobangma kok ani tibo Saka je tini Bresheketu biang thangka tam ni bagi Bresheketu tini kubuni partio ma thangka ha amono bo singka mane Saka bo ajaga kabono ang reply renen bagino tini laibo ma phaiman bo ajaga sao je nok kham thangka kai nung kubuni nogo tangi thanaba nung anok ni horno bathardi akogrugo bo aro Saka Radha Babu je রাজনৈতিক বদল tongui Dhophani bagui samung khlaide hini yapri shemani jesa রাজনৈতিক বদল phan thangtung ang khoroksa tiprasangui jesara jekono রাজনৈতিক বদল tiprasani kaham ekwa tiprasani hamari khlaimanya hingkai ang nok khamtamo rajbari haike nok tangjago phan ang tongya nok kham kaito hasalni koksip nung রাজনীতি no nijini nok bai tulona khaika kai inglak nung agini dini no omo haike sayawi tini okogrok no tini jonogoni thani sanani nayo je astobol no Swami Vivekananda khlaithani norok jolika
afro badarika ini ningje nini video ni last facing ningje samani amani kaisa ningje astro bolno Swami Vivekananda khaithani ningje sajage angkha amu bufru saka amu sungno funukdi ama marino funukdi ning Rajbari ni bisikango duita murti thepajaka afro o state government norok sarkar rule khaitongo azorabo nung sawsung approval muchungya ajaga khlainani a CPM sarkar norok 25 bochor 1 lakh atare chalogui tongfru nung tangi kok thaisa saragya tini nini chiar krikha nung tini sai tongmano chiar tongfru tangi saya ang Bresheketu Deborma live sai tongo on record saw nung haikine on record sai tong ang Ipft party agini simino khlaiya ang rajniti no haba hamjagya kintu Dhophano bansirina ni bagwi Dhophano Mwthangna ni bagwi tiprasani hukumu mukumu Mwthangna ni bagwi Ipft ma khlaikya karon norok hai borok CPM khlaiyi tongkhangkai tini Tripura hau CPM sarkar no chalugui tongkhangkai tini Tripura hani tiprasaroni kunu hukumu mukumu जों गासिबो नारगै मानग्ला खामु आबो जों गाहामकै सायमानानि बांता आर नों जे साबो ताबुखाय ओरो वाइसा बियां थाका Bresheketu Dhophani bagui samung khainani bagui yapri sejak tabubo khlainai ang MLA tongfru nung kahamkaini nukna te sara Tripurani tiprasarok bebak no nugui tongo je bahaikai norokni jorao Robi Liton bom haike butharjaka ang Bidhan Sabha srai ke sawo norok sasaka CPM ni kuno MLA sasaka Robi Liton tangi batharjaka tangi Sukram Deborma nongni CPM ni jorao SDM office busikang kokjak mani sabkok saka assembly bisingo जों Tripuraland no hamjago separate state khaisa singte banchiya haini bagui on the record potro potrika joto news joto evidence tongo ang assembly obo Tripuraland ni kok saw tangi saya tongnai norok saw baro kok borok no o jaga sarkari basa khlaika kok borok agini simino sarkari basa ngna nangmani tamni bagui 72 angka agini simino ngna nangmani amo tobo do norok khlaika okay belai kaham kok কিন্তু নরক সাসা কক বরক no assembly bisingo kok borok wai kok de sanoro tam khaina kok borok sarkari basa khlai toni simi samungbo phnangdi practical tubudi khorok bus assembly bisingo kok borok bai srai ke kok narmani tong जों tabuk nukjak bole Jiten Chaudhary no usukang asto bolo je meeting go Jiten Chaudhary no mukhyamantri mas namnai ha सिगांबारिया प्रोजेक्ट ओमो हाय 70 बछर CPM रो कुनो दिनो तिप्रासाना मुख्यमंत्री मास नामना हिनि सामानि करिखौ आमता हाय कुनो मारि करिखौ तिनी तांगै आबो मा खलायखा CPM सरकार करिखा आंखै ताबु तिप्रासाना बुसकां तनियाको तिप्रासानि कान्डो सिलाइ बेरावै कगै अलखाय अतकमा कसमनि बसारनो तेइसा मुख्यमंत्री ननि आ amo hai imang rok norok tanuk siri tiprasarok no je omo hai ke rajniti ni basa bai जों to rajniti ni basa ringya norok je babe tini rajniti ni basa bai nung mia akromon khlai ka gobangma neta rok no kintu nung agi khoroksa adong ungui tongfru nongni sarkar chalugui tongfru tamgui kok saragya ha tangi Robi Liton bujagui butharjak mani जों bebakno saiman tongo nung abono जे एक्सीडेंट नंगै बोथारजाग हिनि सामानि आ एविडेंस रक आ साखी रक ताबु बो जतनि खावनो तंगो ते भिडियो रक बो तंगो आबनो नों नायनाय दि ताबु चिनि तिप्रासा रक प्रमोद नगर रक नो जनरल रक खलायखि बायखिया हा CPM नि आमालो 13,000 फेमिली वानजै नों norok ADC sarkar chalugui tongfru wanjine ADC area dakha te tam khlaina tongkho te tam se khlainai e aborok no
sini hani busarbo जों गाहामखाय बुजिथाय जे साइमानथाय जे आकग्रनो जों बरनो सोंथाय তিনি आस्ट्रबलनो स्वामी विवेकानंद मैदान खालायगे सरकार दंफ्रु नोंथां कक सारागिया थाइसेबानो आबनो ताखलाय दिने तांगि सारागिया सीट कमाना किरिजागो आं सीट न कमाना किरिजाय राधा बाबू आं सीट न कमानानि किरिजागिया आं दसरामो ककजाक फ्रुसिनि बरक आं एसेम्बली बिसिं साव अन रेकर्ड दंगाबो बेबा सा साराकेबो सारागिया आं सीट न हामजागै सीट न आनि आसल नाहारमु अब आं वानसुगिया कुनो दिनो फान आनि नाहारमु आं अ हा दफानो हामजागो अ तिप्रासारकनो जेसेकेबान बानसिरिनानि जों कायसा लामा मा खलायनाय नों साव नक थामुगदि आनो बिल्डिं तांगिरिदे राजबारि हायके आ जागाव जुदि तिप्रासानि हामक्राय करिंका आं तंगिया नरक हंका बम हाय बरक तिनि जे नरक हाय बरक रो माने आं तिप्रासानि बिरुदे साइतंग नरक थाइसे कक सारागिया कारण सीट कमाय थाङोनो आनि नेतागिरि कमाय थाङोनो आबनो नरक किरि जागो जों किरिनाय बरक गिया बुजिखा दे जों आनि सीट कमानानो किरिया आनि दफा दे कमाय थानो आमनो सिकिरिउ तिनि जों बुबाग्रान लिडारशिप बुबाग्रा जेहेतु जोंनो फियगनानि बागै याप्रि साजा आजागाव से जों सामुं खलाय दंले हा आजागा नों अजागा बाहायसा अवाइसा अजागा वाइसा हा नों साव सीपीएम फान फाइमान बरक बीजेपी फान थांमान जे बरक रक जे लीडर रक निजी बाय थांसिमी हामजागो आ लीडर रक नों स्पन साइतनि किन्तु निनि ब्रिशेकेतु दे बर्मा बेपार रकनो आमो हाय चियार रकनो एमएलए सीट नो कुनो दरकार नांजगे 3 बछरनि परने आं रिजाइन दिखा तांगि रिजाइन दि आं ग्रेटर तिप्रालेन अथवा तिप्रालेन नांगो जदिनो चिनि बरकनो अ तिप्रालेन नि कग्रक जों एसेम्बली ओ साविबो जों कारिमान्या हंकाय तिप्रालेन नि जे नाहारमुं आजागा सगैया हंकाय जों अबश्य याकाना नांनाय जे जागा चिनि दफा यकसानानि यूनिटी थानसा खलायनानि आ जागा जुदि जों थाना नांखाय जों जेसाना फा याकानाय आरो सीट न हामजागै एमएलए सीट न हामजागै जों आ जागा न खलाय दंनानि आबो निनि थिउरि अंगानो कारण नंनि थिउरि हंकाय नंनि वानसुम हंकाय आनि दफा आस्तबल न स्वामी विवेकानंद खायथुं राजबारि नि बिसिगांगो मूर्ति तुबथुं आं क्षमता तंतंपुरखाय सारा गया दा क्षमता करिया दा खाय साइतंगो माने नंनि आमुखै कायसा राजनीतिक दा बुट सटननानि बिसिगांगो इलेक्शन फाइट खाबला दा तिप्रासारकनि बखानो बाहायके बुट सटननानि तिप्रासारकनि अ हानि तिप्रासारकनि बुट मायांका अ जागा कुनो सरकार गठन खायमियाव बेबाग न साइमानो दाबु जत बेबाग साइमानो जे बुबाग्रा करि हिंकाय अ हाव त्रिपुराव कुनो राजनीतिक बदल सरकार गठन खालायमानिया बुजिखादे आं आगिबो तिप्रालेननि कक सावो दाबुकबो साइतंगो जे मानसाक सावै थांनाय जे जुदि नांखांखाय राजनीति खलायै तंनाय राजनीति खलाय कायनो सिमिनो चिनि दफानो हामजागो राजनीति खलायके सिमिनो दफानो फियक माननाय अमहाया किन्तु नरक हायखाय निजिनि फलानो थालै निजिनि तिप्रासारकनो लामाव सुइतो हायके बुमां बोथारजागै आबनो पर्यन्त एक्सिडेंट हिन सानानि आबो ब्रिशकेतु रोंगिया अथवा ब्रिशकेतु सागला नरक नुखना दसराम कामियो सीए नि एगेंस्ट गुली ककजाकफ्रु केबो विधानसभा बिसिं कक्सा सारा आ बेपार आं निजी सावो आं ब्रिशकेतु दे बर्मा आफ्रु एमएलए आं सावो आबोनि परे गोबांमा प्रेसार फायो चिनि उपर स्पेशली आनि उपर गोबांमा प्रेसार फायो तामनि बागै नों शासक दलनि अमहायके शासक दलनि बिरुद्धे कक साइ दंनि सासारकनो राधा बाबू नों सारा गिया नरक जीवन सारागला शुधु तिप्रासानि बिरुद्धे नरक सारा गहायसि नरक तिप्रासा बाय तिप्रासानो वालाय रिडानि
राजनीति खालायै बाहायकै शासन क्षमता फायनानि निजे सिटनो बाहायकै रमै नारगै तंमा आं जेसेबानो तिप्रासारनि खतिंथुं तिप्रासा कगै बुथारजाथुं आमनो आं साया तिप्रासानि हुकुम मुकुमनो बेबागनो सकमरथुं हायपानो क्षमता तंफ्रु आं सारा गया दा क्षमता करिफोरखौ आं सारागौ हिमा हायसेबले नंनि आबोबो आमते हायकै तेबोसो राजनीति खालायनाय तेबोसो राजनीति खालायनाय अम हायके जिन तिप्रासाराव बताबुक तरु तरु सिका ससियेल मिडिया बेबागनो दङ साबो तामो खालाय दं हायकेबा तामो खालायके आगिलाय थांनाय लिडार्सरो जों गाहामखायनो सिउ आबुनि बागै जों बुबाग्रानि लिडारशिपो बुबाग्रानो जों बेबागनो हामजागो अ 2023 नि सिगां जों जेसाखायपानो अ हानि बोसाराव थांगै बानजै थानानि पार्मानेंट सल्यूशन भारतनि संविधाननो मानिवै भारतनि संविधाननो जों जत बेबागनो रेसपेक्ट खायो डेमोक्रेसी नो जों बेबागनो हामजागो थिगु हायफानो अ डेमोक्रेसी तिनो जोंनोबो मोथांजागनाय कायसा अ हानि बोसाराव दं थांगै माननाय जात दाबि जों अबश्य माननां आजागासे जों थानसाखै सामुं खालायनानै नांगौ अमो हायके अरै फरै खालायनायनि कक शुधु राजनीतिनि कक अजागा जीएमपी इंगै तंगै जीएमपी नि थाइसा कक साराया बेबा कम्युनिस्ट नि कक मां साविमा दं अमो हायरक जों तिरुक तिरुक जों माया खालायनाय राजनीतिनो सिमि जों हामजागलाय तंगै इंया तंगै मानो जोंबो तंगै मान खामुं आईपीएफटी व कुनु मा साया दिनै आंबो एमएलए ngै तंग मान खामुं नों आरो कुनु मा साया दफानि बागै कुनु मा खालाया अमो हाय राजनीति बदलो तंगै मान्या बजेसिकबानो बिल्डिं कतर खाय तांजाक 5 स्टार होटेल हायपानो बिल्डिं तांगै तंतो अमो हाय नगो तंगै माया आं जे नगो दफानि कक सावि माया जे राजनीति बदलो तंगै जिनि दफानि बागै सामुं खालायमाया आ राजनीति बदलो तंनानि कक गया किन्तु नरखाय तंनाय कारण नरकनि नाहारमु नरक सीट न हामजागो नरक निजिनि पावर न हामजागो निजी मंत्री तंगै तंनानि मुसुंजागो नों सावो जे मंत्री इंना मुसुंजागो एमएलए इंनानि मुसुंजागो आं जुदि आगिनि सिमिपानो एमएलए मंत्री इंनानि इंखाय सेरायफोरनि सिमिनो राजनीति खालायमा इनकाम किन्तु जों तामनि बागै राजनीतिनो खालायनानै मुसुंयाबा दफानि कक स्राय स्रायकै मा साया दफानि कक न बसकांगो तलाङै मान्या गावमो हाय राजनीतिनो जों खालायै तंमानि चाव आबुनि बागै नों जे राधा बाबू नों जे सामानि कग्रो अब बेलेखेनो आनि बागै हिंकै आं दासिमै सिक्सा हायिं जागो कारण इलेक्शन जरा सपाय के दाउ खैति जों आप्रो ऑब्जेक्शन खायके स्वामी विवेकानंद खायमानिनो जों आप्रो मूर्ति थेबामानो साजा गया हां दाबुकसे सानानि मुइतु मानजागो हायदे आजरा रखाय नों सायमानलिया आजरबो जों नरक आजरबो सागाखै अ हानि बोसारकबो नुखामु इ नरबो कुबि कुबि नति प्रसाद दफनो हामजागनाय नायनि आखन एक्सीडेंट इंग्लिश बुथार जागो रबि लिटन संहिन साइतंनाय रक जे जागा बुमां से बुथार जागो खरक थामनि बिसिं खरकसा कुनु मते यगै बकना ओ नाहार तंगै नुगैसे जों आबरकनो सायमांले हां सीएम प्रोजेक्ट तबु सिनि जितेंद्र चौधरी साहेब नो सीएम प्रोजेक्ट खालाय ओंखाबले सीएम बो दसरो देव सीएम चालांखा ताम खायमांखा बासिनि तिप्रसाद दफानि बागै मुंसा खालायलांमाया नरबो माइया नरबखाय नुगै दङ बखा बिसिंखाय नरबो तिप्रसादनो खामारि खालायनानै मुसुं जागै दङ किन्तु अ जातीय राजनीति बदल खालायमानि बागै नरब मुंसा खालायमाया हायसिबले आसलखौ गाहायदि फायदि जत ताखुरो बुखुरो तिप्रासा जत लुकुरना आं उनाव कयनानै मुसुंगो जों जत तिप्रासार राजनीति न तर जायगायावै जों दफानो तर जागै दफानि बागै सामुं खालायलायनो वाइसा ते बुसुले जों किरि कर खायमां तंलायसिनायबा कारण सालब्रुम बांलादेशनि बरग्रक त्रिपुरा हास्तेव हाबै दङ आबो जों बेबागनो सायमान रादा बाबु सं आबरनो नुगिया
आं खुद 3-4 बार आनी सिमनातै बांग्लादेशनि बरफ फाइमाननि रमुयो जों थाङै BSF रमियाखै BSF नि DJनि साहर बरफ कामखायखै जों निजिफान थाङै रमुयो तबो दफा yok sama mantung nggak salbrum brum omo haike Bangladesh ni boro kai tong man nugui tong bo thaisa kok de sanoro tangga apur kai light kai kok saya শুধু রাজনীতি হামজাগি রাজনীতি ni kok simi রাজনীতি ni kok simi te bufru sijabai sinai noro o dofani boro te bufru sibai sinai noro khai neta rok se subsome omo hai রাজনীতি ni kok bang salai tong dofa hamnani kok khai waise pano se saya ha musung musung bo Tripura hano khag mane Tripura ho Tiprasa wansa bebag no thansa kai no tong no musung shanti khe kintu je omo hai ke salbrum brum kasawi tongo ha omo hai poristiti tung Tripura hastibo Tiprasa bathar jama khai kuno bichar manya ha abrok no khai nure nukma noro nugya abrok no botui wasi wisu sadi Tiprasa rok lek sumani bazar মানে ফালানি থাকাকে মানা খাইজাক নরক খাইজা কক দেसा आं केबनो किरिबि लासिबि अदफानि बागै सामु खालाय दं जों खानामा लगे लगे निजे कोनो जागा जों थाङै जिनि तिप्रासारो जुदि बेकायदाव खालाय दं खाय आबनो जों प्रब्लेम दंखाय आबनो सल्युशन खायनानै बागै जों जायतगो दै सल्युशन खुब खालायो हो नरखे ताबुक पार्टी उकरी खेबा ताबुक पार्टी क्षमताओ करी खेबा ताकय जों आस्तबल नो स्वामी विवेकानंद खाइजागो खाइमानि आमो जाजागिया नि साइटं खाता अब ताबुक मानि सरकार संबाय हयतो दागे जाखना आमरनो सादी जे मानि सरकार जीवनो गदनावो रिसार्च एरिया ताकय बरनि गदना रिसारिरा खासा आबरकनो जों गाहाम खाय हायनो कक सामाबाय सिमिया राजनीति नि अभिज्ञता दङ हिने जत जागा राजनीति नि कक थेपावै बरक नि बखानो ताबुक इलेक्शन कासु फेके बरक नि बखानो पाइनानि बरक नि बखा जाते आबुल ताबुल लुंगै थानसां तमनो बाहायके सुक्रुकनानि नरजे सेस्ता खलाय तमनि साइटक तमनि आबो जों स्राय स्राय केन नुगुइ दं अमो हायके जिनि दफानो ता फालसिदि अमो हायके राजनीति नि कक बायमां सावि जिनि दफारकनो अरै बरै खायनानि मोथाक सिरिनि आं नरनो कयनानि मुसुं जों हानसुक बसर राजनीति खालायलायका अ त्रिपुरा हानि दुकुरो तामो मानखाबा दिनि तामो मानखा दा पर्यन्त जिनि तंथाय नक जारा जारा नक तांगै दङ गामियाव रेजिस्ट्रेशन कायसा करै जों शुधु यासि सुरै फुंलायो जिनि जागा दङ ब जागा यासि सुरजाक सिमिनो किन्तु आसले प्रेक्टिकली नायनो थाखाय कुनु करै हे एडिसिओ 100% रुस्टार चालु खालाय मारक जों पगै थांखायंग्ला एडिसिओ चिनि बरक 85% दङ आजागा तामनि 100% रुस्टार जों चालु खालायने आबुनि बागै गोबां मा साजांनायखौ सानांखैथ' गोबां मा कगनो दङ बायरि माइनिया अमा हायके दफानो नरक सिक्लका आबनो तक ससाते अनेक समय लाई थांनाय किन्तु बुइनि दफा हांखाय गासावैनो दङ कै आबनो नुगै नरकनि खे मकल रक योगिया दिबा हा नरकनि मकलबो योगदि बखाबो योगदि जों बाहायके मोथांजागनाय आमनो साइतुकदि अ जागा Tiprasa by Tiprasa no hamia ini Tiprasa by Tiprasa nung hamia sawi kuno lab kri गोबां राजनीति बदल जानजानि हामजाव मत थांनाय फायनाय गिदु आ थांनाय फायनाय र निकोनो नों समालोचना खाय लाब करिबले नों साक वानसुगि नायगदि नों तिप्रासानि कक तो सारागिया तिप्रासानि हुकुमनो जे खलबुइ तंमानि हुमानि नंनि आमालो 25 बछर आमरनो बाहायके तेइसे मथांगैमान आमरनो आफुरकै सारागिया ताबु क्षमताव करिफुरकै नों आबन बागै सावि दं नुगुइ तंले जिनि तिप्रासा साबताम खलाय दं फायदि कखाय अमसे जों जत बेबाखनो थानसाखैसे सामु खलायलेनो आकनो से वानसुगि जिनि बुबाग्रानो जों वाइसा जरारि लेन जिनि बुबाग्रानि बिसिंति जों अ हा दफा साबो
ni bisingti जों फियकमान आबो जों दाबो स्राय स्राय नुबाय दङ जोंनि बुबाग्रा सेक्रिफाइस खालाय सामुं खालाय दङ जों बनो बेबाहनो लगिरिथाय एमएलए मन्त्रि उदोंया आबनो वानसुगै जों राजनीति खालाया जों जुदि एमएलए मन्त्रि सिमिनो उंना मुसुङै दङांखाय आं तिनिबो एमएलए उंगै दंमां खामु जों आं 2021 तारिख 2021 साल 29 जुनावनो आं अलरेडि रिजाइन दिबायखा हा किरिखांखाय रेडि खामु आं जुदि दङै एमएलए न मुसुं दंखा आं तिनि मन्त्रि उंगै दंमान खामु आइपिएफपि दङ एमनकि बीजेपी रक मन्त्रि बो फरखायखा किन्तु जों मन्त्रि नि लुबिया जों एमएलए नि लुबिया जों दफानि बागै सामुं खालायनानै मुसुङो नांखांखाय निजिनि जे दंमानिनो दफा मोथांजानानै सामुंखाय जों बरकनो गुबै हामजागमा बाय गुबै खायरकमा बायखे जों दफानि बागै सामुं खालायनाय शुद्ध सरकारि सुजुग सुबिदा मानखाय सरकारि बागै बरकनो चुबानाय माहिया निजिनि हत्य बस्तु बायमान जुदिनो निनि खाव तंखांखाय खाव मुचुमानि तंखांखाय हायनो सोशल मीडिया कयेकटा जार्नालिस्ट नुहुनै सिगांबार प्रिपारेशन खायै बम हायके सागांखाय तिप्रा सारकनि बोखानो पाइमान तिप्रा सारकनि बोखानो बाहायके उदुर मुदुर खालायमान थानसां दमानो सोबायनानि आमो सिबिले नंनि हारमुंगो अमो हायके नों दफानो अराय बुरै खालायना दा थांदि नोंबो खरकसा बरम गोनां सीएम उंगै थांजा अमो हायके तिप्रासानो थककनानि बागै तिप्रासानो उरुमुरु खालायनानि बागै अमो हायके कग्र सोशल मीडिया फायै दं आं बेलाय जाखामु आंबो तिनि लाइव फायना नांगला खामु फेनिनि कग्रनो खोनावै आं तिनि लाइव मा फायके जे अमो हायके नों दफानो उरुमुरु ताख्लायदि चिन्तानि गोबां एभिडेन्स दङ जे नरक एडिसी सरकार खालायफुरु बमो हायके वानजि बसंनि बरकनो एडिसी हाव दाखा नरक जे बन अधिकार हानि त्रिपुरा हानि वानजि रकनोबो बन अधिकार दिते हबे हिनि नरक जे स्लोगान रिमानि 2008 रगो 2013 रगो जों गाहामखायनो नुखा अमो हायके ते बुल दाख्लायसिदों दाख्लायलायसिदि जे उंना तां उंगै थांखा इतिहास न तेवसा ताक खेकुरनि इतिहास न खेकुर कांखाय बरक मनुष्यर तेबो ओ हानि बरक उरुमुरु जानाय ते नरनोबो हामजानाय बरक दङ जोंनोबो जलिजानाय बरक दङ हायफानो फादि राजनीतिनि उर्दे जों वाइसा दफानो वानसुगलायै दफानि बागै हिनि वाइसा जों यापिरिसालाय सामुं खालायलायनायानो तेबो सोले किरिवि दंसिनायबा किरिलायमां उकुलोगो उसुरुमां सिनि उकुलोगो देवाल नांगै थांगा जों ते उसुरुनानि जागा गैखा गोबांमा जागावो गोबांमा जरावो सिनि बरकनो गोबांमा बेबायदिनो थगायखे किन्तु नरक सारायया किन्तु आं सानाय ते साबो सावो थिनांगौ सानाय आमसुंसिदों जतननो दिवालीनि खाकसामा ते हामबाय याफारै नरनि थानि आनि तिनि लाइभ खायमिनि अरनो पारिसिनाय जत लाइभ नाय दंनाय दाखुरो बुकुरो जतननो आनि खाकसामा ते हामजाकमा ते अक्रारक जतननो खुलुमु याफार गाहाम गोरों दंबायदि जे ते सिनि दफानो फियनानि बागै सिनि बुवा गोरानो लगिरि बाय नानि उंथुं हिनि आं सुरियो प्रार्थना खायो ते खोना कालि मोदायनि दिनोबो अकगनो जों प्रेयार खायनाय सुरिनाय कालि मानो जे जोंनो फियक्सिदि अ हानि बुसारकनो फियक्सिदि आमा हिनि जों बनो सुरिलायन जत गाहाम गोरों दंबायदि जों यक्समा मानसिनाय जिनि बुबाग्रानि बिसिंथि आबो जों जत पयत खालाय दंखांखायनो जों जानाय बुबाग्रा आयुग लुबथुं जों तिप्रासा दफा अहानि बजेसा राजनीतिक बदलफान खालाय दंथुं अहानि जत तिप्रासा आयुग लुबै दंथुं ए थिनांगो जों यक्समा मानसि दं हामबाय खुलुमबाय के